खुलुमबाय आं सिबिरानि ब्रह्म गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ जासिहरनाय थाबाय नोंथांमोननि थाखाय आं माखासे खौरां लानानै फैबावबाय अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो बोसोरनि जोबनायाव आबादारिफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां प्रधानमन्त्री किसान सम्मान निधि पीएम किसान बिथांखिनि गेजेरजों 1 जानुवारियावनो मुलाम्फायारिफोरनि एकाउन्टआव रां सोनानै हरनाय जागोन प्राइम मिनिस्टारनि अफिसनिफ्राय बे खौरांखौ फोसावदों पीएम किसान बिथांखिनि गेजेरजों 10थि इनस्टलमेन्टखौ प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मदि बिथाङा 1 जानुवारि 2022 मायथाइयाव सानजौफु 2:30 रिंगायाव भिडिअ कनफारेन्सनि गेजेरजों रिलिज खालामनानै होगोन एबा एंगारनानै होगोन 10 कौटिनिबो गोबां मुलाम्फायारिफोरनो 20,000 कौटिनि बांसिन रांखौ रिलिज खालामनानै होगोन मख'नो गोनांदि पीएम किसान बिथांखिनि गेजेरजों आबादारिफोरनो 2,000 राङै बोसोराव खेबथामै होनाय जायो 2021 मायथाइनि साहित्य एकाडेमि बान्थानि थाखाय 3 बर'नि लिरगिरिफोरा सायख'जाबाय भारतनि गुबुन गुबुन रावनि लिरगिरिफोरजों लोगोसे बर'नि लिरगिरि 3 बिथांमोन जाय साहित्य एकाडेमि बान्थानि थाखाय सायख'जादों बिथांमोननि मुङा जाहैबाय फारियै गौतम दैमारी रत्नेश्वर नार्जारी आरो डक्टर देबकान्त रामसियारि अदेबानि मोदाय गाहाय डक्टर देबकान्त रामसियारि बिथांनि खर'सायाव आरो हिमालय खन्थाइ बिजाबनि थाखाय साहित्य एकाडेमि बान्थाखौ फोसावदों रत्नेश्वर नार्जारी बिथाङा दिखुरा सल'बाथा बिजाबनि थाखाय खुदिया थुनलाइयाव साहित्य एकाडेमि बान्थाखौ मोननो हादों आरो गौतम दैमारी बिथांनि जिउगोनां सह खन्थाइ बिजाबनि थाखाय लाइमोन साहित्य एकाडेमि बान्थाखौ फोसावदों डक्टर देबकान्त रामसियारि बिथाङा उदालगुरि जिल्लानि रौतानि थागिबि बिथाङा मिथिसार जानाय लिरगिरिजों लोगोसे समाज सिबियारिबो गौतम दैमारी बिथाङा सनितपुर जिल्ला राङापारानि थागिबि आरो रत्नेश्वर नार्जारी बिथाङा कार्बि आंलं जिल्लानि बर' थुनलाइ आफादनि गाहाय नेहाथारि प्रशान्त बर' बिथाङा गासै साहित्य एकाडेमि बान्था मोननो हानायफोरनिसिम कंग्रेचुलेसन्स जासिहरदों बिथांनि अनगायैबो बिटिसिनि गाहाय प्रमद बर' आरो एबसुनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङाबो कंग्रेचुलेसन्स जासिहरदों 2022 मायथाइनि मार्च दाननि गेजेरनिफ्राय जानो हागौ मेट्रिक आनजाद आरो हायार सेकेन्डारि जोबथा आनजादा सोलोंथाइ बिफाननि मन्थ्रि डक्टर रनज पेगु बिथाङा खौरांगिरि मेल खुंदों बिथाङा फोरमायथिदों दि सावस्रि बिफानखौ लानानै जथुम्मा जिरायनाय जादोंमोन बेयाव माखासे थांखिफोर लानाय जादों जानुवारि दाननि 3 अक्ट'निफ्राय 15 निफ्राय 18 बोसोर बैसोनि लाइमोनफोरनो कभिड-19 भेक्सिन होनाया जागायजेनगोन बेनि उनाव 28 निफ्राय 48 साननि गेजेरावनो नैथि द'जनि कभिड-19 भेक्सिन होनाया जागोन आरो फेब्रुवारिनि नैथि सप्तानि गेजेरावनो नैथि द'जनि कभिड-19 भेक्सिन होनायखौ आबुं खालामगोन सोलोंथाइ बिफाननि मन्थ्रि डक्टर रनज पेगु बिथाङा फोरमायथिबावनाय बायदिब्ला फिसा फिसा जिल्लाफोराव सानसेयाव 60 फरायसालिफोराव भेक्सिन होनायनि हाबाफारिया जागोन आरो गेदेर जिल्लाफोराव सानसेयाव 15 निफ्राय 20 फरायसालिफोराव कभिड-19 नि भेक्सिन होनाया जागोन मेट्रिक आरो हायार सेकेन्डारि आनजाद जानायनि सिगांनो 15 निफ्राय 18 बोसोर बैसोनि लाइमोनफोरनो कभिड-19 नि भेक्सिन थुनायखौ आबुं खालामनो थांखि फोसावदों सोलोंथाइ बिफाननि मन्थ्रि रनज पेगु बिथाङा लोगोसे मेट्रिक आरो हायार सेकेन्डारि जोबथा आनजादखौ मार्च दाननि 3थि नङाब्ला 4थि सप्तानिफ्राय अदेबानि 15 16 आरो 17 मार्चनिफ्रायनो खुंजानो हागौ होननानै फोरमायथिदों आरो एप्रिल दाननि गिबि सप्तानि गेजेरावनो आनजादखौ फोजोबहैनो हागौ होननानैबो फोरमायथिदों सोलोंथाइ बिफाननि मन्थ्रि डक्टर रनज पेगु बिथाङा गिबि मन्थ्रिनि रिलिफ फान्डनिफ्राय 28 नं गसाइगाव बियाबाव एमएलए जिरन बसुमतारिया 17 बेरामि सुबुंफोरनो अनसुंथाइनि चेक राननानै होदों गिबि मन्थ्रिनि रिलिफ फान्डनिफ्राय आसामनि 126 बियाबफोराव बायदि बायदि बेराम जेरै केन्सार किडनिनि बेराम पेरालाइसिस बेफोर बेरामजों नाख्रेबजानाय बिथांमोननो फाहामथायनि थाखाय मदद होनो थाखाय आरो दुखिया नखरनि फरायसाफोरनो मदद होनो थाखाय रांनि अनसुंथाइखौ होनाय जायो 28 नं गसाइगाव बियाबनि एमएलए जिरन बसुमतारि बिथाङा फोरमायथिदों दि गोबां सुबुंफोरनि मुंनि फारिलाइखौ दैथायहरनाय जादोंमोन बेनिनो 17 नि थाखाय चेकआ फैग्रोदों आरो 17 बिथांमोननो चेकखौ राननानै होनाय जादों आद्रा थालांनाय सुबुंफोरनोबो होनो नाजागोन होननानै फोरमायथि बिथाङा मख'नो गोनांदि चिफ मिनिस्टार्स रिलिफ फान्डनि गेजेरजों गुबुन गुबुन बेरामनि थाखाय गुबुन गुबुन रांनि अनसुंथाइखौ होनाय जायो जेरै 10,000 15,000 30,000 बेबायदिनो मुलाम्फायारिफोरनो होनाय जायो गरेस्वरनि बालाबारि गामियाव नुजाथिहैदों आसाम सोरखारनि केबिनेट मन्थ्रि उरखावगोरा ब्रह्म बिथाङा गवायाव खुंजानाय किक बक्सिं बादायलायनायाव सनानि मेडेल आवग्रिनो हानानै थांनाय 1 डिसेम्बराव न'आव गिदिंबोफिनबाय थानाय समावनो लामायाव उदै गाज्रि जानानै जिउ गोमानांनाय गरेस्वर बालाबारि गामिनि रुंसारि दानसोरां नार्जारीनि न'आव नुजाथिहैनानै चिफ मिनिस्टारनि रिलिफ फान्डनिफ्राय रुंसारि दानसोरां नार्जारी बिथांनि नखरनो 1 लाख रांनि चेकखौ गथायदों
मन्त्रि उरखाव गोरा ब्रह्म बिथाङा बुंथिदों दि खेला गेलेगिरिफोरा रुंसारि जायोब्ला सोरखारनिफ्राय अनसुंथाइ होनो थाखाय माखासे नेमखान्थि दङ। अलिम्पिक लेभेलाव गेलेनाय गेलेगिरिफोरनोसो अनसुंथाइखौ होनाय जायो। जायनाखि गवायाव खुंजानाय किक बक्सिं बादायलायनाया माखासे प्राइभेट एसोसिएशनजों नेशनेल लेभेलाव खुंजादोंमोन। बेनिखायनो सोरखारनि पलिसि बायदियै दानसोरां नार्जारिनि नखरनो थोंजोङै अनसुंथाइ होनायाव उसुबिदा जादों। अब्लाबो आसामनि गिबि मन्थ्रिया गावनि रिलिफ फान्डनिफ्राय रुंसारि दानसोरां नार्जारिनि नखरनो मदद होनो थाखाय 1 लाख रांनि अनसुंथाइखौ होदों होननानै फोरमायथियो। बाक्सानि गरेसरावबो आसाम माइक्र' फाइनान्स इनसेन्टिभ एन्ड रिलिफ स्किम 2021 बिथांखिनि गेजेरजों बाक्सा जिल्ला डिसिनि दैदेननायाव सा 1621 मुलाम्फायारिफोरनो चेकखौ गथायनाय हाबाफारिखौ खुंदों। बे चेक राननाय हाबाफारिया थांनाय बुधबारावनो खुंजादोंमोन आरो दिनै बेखौ फोजोबनो नाजागोन होननानैबो फोरमायथिदों। नंगुबै जाथायनि सायाव दिहुननाय बर'नि सुंद' सावथुन दा स्ट'री अफ बुद्धेश्वर सावथुना इन्टारनेशनेल फिल्म फेस्टिभेलाव बान्था मोननो हादों। दा स्ट'री अफ बुद्धेश्वर सुंद' सावथुना क्राउन वुड इन्टारनेशनेल फिल्म फेस्टिभेलाव बेस्ट इन्डियान डकुमेन्टारि बान्थाखौ मोननो हादों आरो गल्डेन लिफ इन्टारनेशनेल फिल्म फेस्टिभेलाव बेस्ट डकुमेन्टारि शर्ट फिल्म बान्थाखौ मोननो हादों। दा स्ट'री अफ बुद्धेश्वर सावथुना सासे फलाना माबोरै मिथिंगाखौ जोथोन लाग्रायाव सोलायलांखो बेनि सायावनो बानायनाय जादों। बिथां बुद्धेश्वरा बेकारनि थाखाय फलान जादोंमोन आरो बिथाङा सिखारि खालामनायाव गावनि फारसे आखाइखौबो खोमानो गोनां जादोंमोन। नाथाय बिथाङा उनाव सासे मिथिंगाखौ रैखा खालामग्रा सुबुं जादों। बेबायदिनो दा स्ट'री अफ बुद्धेश्वर सुंद' सावथुना बुद्धेश्वर बिथांनि जिउ जारिमिननि सायावनो लिरनाय। बे सावथुननि डाइरेक्टरा विशाल सोरगियारि, प्रडिउसारा अभिमन्यु हाजरिका, क-प्रडिउसारा बिश्वजित रय, पिंकु सोरगियारि आरो उमित बसुमतारी। मख'नो गोनांदि दा स्ट'री अफ बुद्धेश्वर बर'नि सुंद' सावथुना 6थि सेन्चुरि इन्टारनेशनेल फिल्म फेस्टिभेल आरो 2थि कलकाता इन्टारनेशनेल शर्ट फिल्म फेस्टिभेलावबो सायख'जादोंमोन। बेनि अनगायैबो साउथ एशियानि लार्जेस्ट फिल्म मार्केट फिल्म बाजारावबो बे सावथुनखौ दिन्थिनाय जादोंमोन आरो बांलादेशआव खुंजानाय 5थि ग्ल'बाल इयुथ फिल्म फेस्टिभेलावबो दिन्थिनाय जादोंमोन। दिनै 31 डिसेम्बर 2021 मायथाइनि जोबथा सान। गाबोन अखानायैब्लानो इंराजिनि गोदान बोसोरा जागायजेनसिगोन। बोसोर गोजामनि जोबनाय आरो बोसोर गोदाननि सानाव जाहाथे जाब्रथायजों सुबुंनि जिउ खहा जाया, बेनिखायनो गारि सालायनायाव गोबां गोख्रों आयेन लाबोनाय जादों आरो आसाम पुलिसाबो बे आयेनखौ रायजोआव गोख्रोङै फालिहोनो थाखाय खामानि मावनायखौ नुनो मोन्दों। गुवाहाटी पुलिसनि कमिशनार हरमीत सिंह बिथाङा फोरमायथिनाय बायदिब्ला गारि सालायनायनि आयेन सिफायनायनि दायाव बे डिसेम्बर दानाव गासै आसामाव 4 कौटि रां जुरिमाना मोननो हाबाय। नबेम्बर दानसिम मोनफ्रोमबो दानाव फ्राय 2 कौटि 50 लाख राङै जुरिमाना मोनबोनो हादोंमोन, नाथाय डिसेम्बर दानावनो जुरिमाना मोननो हानाया फ्राय डाबलफ्राम जादों। बिथाङा फोरमायथिबावनाय बायदिब्ला थांनाय 15-20 सानाव हेलमेट गानिनि थाखाय 22,000 सुबुंखौ जुरिमाना फोनांनाय जादों आरो थांनाय सप्तासेयावनो जौ लोंनानै गारि सालायनाय सा 600नि लाइसेन्सफोरखौ सासपेन्ड खालामनाय जादों आरो 10,000 रां जुरिमाना फोनांनाय जादों। बेनि अनगायैबो आसाम ट्रेन्सपर्ट डिपार्टमेन्टआ फोरमायथिनाय बायदिब्ला 2021 मायथाइयाव एक्सिडेन्टजों सा 2,206 सुबुंनि जिउ खहा जादों, जायनाखि 2020 मायथाइयाव 2,629 सुबुंनि जिउ खहा जादोंमोन। रिपर्टनि बायदिब्ला 2021 मायथाइनि सेप्तेम्बर दानसिमाव 5,415 रड एक्सिडेन्ट जादों आरो 2020 मायथाइनि सेप्तेम्बर दानसिमाव 6,593 रड एक्सिडेन्ट जादोंमोन। जाब्रथाय जानायनि गुबै जाहोना जाहैबाय बांसिनानो नांनायनिख्रुइ बांसिन गोख्रैथिजों गारि सालायनाय, जौ लोंनानै गारि सालायनाय आरो लामायाव गारि सालायनायनि रुल्स एबा नियमखौ मोजाङै फालियैनि थाखाय। स्पेशल टेट आनजाद खुंफिननो थाखाय दाबि खालामदों स्पेशल टेट आनजाद होगिरि फोरोंगिरिफोरजों लोगोसे माखासे फोरोंगिरिनि आफादफोरा। बिथांमोनहा फोरमायथिनाय बायदिब्ला थांनाय 2003 मायथाइनिफ्रायनो बिथांमोनहा एलपि स्कुलफोरखौ सामलायबोदों। आसामनि गिबि मन्थ्रि बिथाङा सिगां सोलोंथाइ बिफाननि मन्थ्रि थानाय समाव फोरोंगिरिफोरखौ DLED लानो बिथोन होदोंमोन आरो हायार सेकेन्डारियाव 50% लाबोफिननो थाखायबो बिथोन होदोंमोन। बेनि उनाव फोरोंगिरिफोरखौ मेरिट बेसिसआव सर्व शिक्षा अभियाननि गेजेरजों थिसननाय जादोंमोन, नाथाय जेब्ला 3 अक्ट'बराव स्पेशल टेट आनजादखौ खुंनो थाखाय आसाम सरकारा सेबानो बिबानखौ होदों, बेयाव 4% पास खालामनो हादों आरो 96% फेल जादों।
बेफोर गासैबो सेबाया स्पेशल टेट आनजादखौ स्पेशल टेट नङै बायदि खुंनायनि थाखायनो जानो मोन्दों होननानै फोरमायथियो फोरोंगिरिफ्रा। सेबाया सिलेबास बायदियै स्पेशल टेट आनजादखौ खुङाखै जायनि थाखाय 4% पास जानो हादों होननानै फोरमायथियो। सेबानि बे गोरोन्थिनि थाखायनो फोरोंगिरिफोरनि मोनखानायखौबो सेबाया सेनानै लांफिनदों होननानै फोरमायथियो। बेनिखायनो फिन स्पेशल टेट आनजाद खुंनानै एपइन्टमेन्ट होनो थाखाय दाबि खालामो बिथांमोनहा। नङाब्ला फोरोंगिरिफोरखौ खेबसेयैनो गुलिजों गावथारनो थाखायबो बुंथिनानै गिबि मन्थ्रिनिसिम गावसोरनि खुद्रिसारनायखौ दिन्थियो। मैदेरनि उनाव मुफुर, मुफुरनि उनाव मैनि उदखार आरो दा मोसानि उदखार। दासान्दि हाग्रानि मोसाया ओंखारबोनानै सुबुंफोरनि गामियाव थाफैनायनि खौराङाबो गोसारदों। बावैसो सिगां मोसानि गाग्लोबनायजों 7 सुबुङा जोखोम जानो गोनां जादोंमोन। फिन बे खेबाव मोसाया मासे मोसौखौ अरथारनानै गालांदों। सनितपुर जिल्ला बरसला निस्लामारियाव मोसानि दुंहाव थासारि जादों। बरसला बियाबनि आवथायाव थानाय निस्लामारि गामियाव सासे सुबुंनि न'आव मासे मोसौ अरथारलांदों। गामिनि साखाथियाव थानाय अरां माहारियारि हाग्रामानिफ्राय ओंखारबोनाय मासे मोसाया। जायगानि सुबुंफोरा फोरमायथिनाय बायदिब्ला बे साननैसोआव गोबां बोरमा आरो मोसौफोरखौ अरथारदों मोसाया। दासान्दि ओनसोलाव उदाङै बेरायथिंबाय थादों मोसाया होननानैबो फोरमायथियो बिथांमोनहा। उनाव बे जाथायखौ खौरां मोननानै हाग्रा बिफाननिफ्राय मोसाखौ हाग्रा फारसे होहरफिननो हादों होननानै फोरमायथिदों। दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै। गाबोन आरो गोदान भिडिअ'जों लोगो मोनफिनबावगोन। नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो, लोगोसे लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।